दा आदार होनो फैदों आङो फार्माव दा आदारखौ हैनोसै जागायबाय आदार होनाया होखांबाय आदारा होखांबाय आदारा होखांबाय नै बेखायनो मा होनो नै जानाया होखांबाय आदारा थांनोसै न'आव रुमाव थांनोसै हेलौ गाइस रुमाव थांनोसै ओंखाम संहैनांगौ ओंख्रि हानांगौ नै ओंखाम मोनखांबाय नै ओंख्रि जगारफ्रा नै बेदरा मोनबाय नै नायदो बेदरा मोजां जोबनाया जमदों होखांबाय नै जानोसै नायनो गाइस Oh guys, ini kenapa angkat dulu aja, juga saya. Ini tadi nanti, kenapa kerai? Dan nanti sih, kenapa tadi sih? Jangan sih guys. Jangan sih. Berat. Berat.